भट साननाय हाबाफारिया गमामायैनो दिनै फैबाय। दिनैनि समाव मा फोरमायगोन, गोसोआव मा साननानै? दसे उनावनो जासिगोन, दसे उनावनो रिजाल्टखौ मोनसिगोन। आसा खालामदों जों मोजाङैनो देरहागोन। आंथ' देरहाखागोन दे, सिन्था खालामनाङा। ओमफ्राय दा 4थासोआव क्लियारलि खोथाखौ जों मोनथिगोन। ओमफ्राय फावखुंगुराव देरहागोन, सिन्था खालामनाङा। नोंथांनि साननायाव जेरै एबार बावखुंग्रि बियाबाबो इउपिपिएलनिफ्राय गोख्रों महरै रन्जित बसुमतारी बिथाङा बिजाथि महरै गसंदों, नोंथाङा बेखौ माबायदि फेजेननानै देरहासार जागोन बेखौ सानो? बेथ' गोख्रों नङा, बे गोख्रों नङा। आंथ' बावखुंगुरियाव एखेबारे दुरबल मानसिफोरजों एबार इलेकसन गेलेनांदों। फैसाल' दं, मानसि गैया। बिसोरजों खुनु मानसि गैया, खालि फैसा बाहायदों। मानसिफोरखौ मिसलिड खालामनो सानदोंमोन, रावबो मिसलिड जायाखै। ओंखायनो बावखुंगुराव आं देरहागोन। सरखार दानायनि बेलायाव नोंथांमोना मा सानो? बिपिएफआ एबार सरखार दानो हागोन ना? हागोन, हागोन। दा 4थानि उनाव जों पिक्सारखौ मिथिगोन। बिजेपिजों एलायन्स जागोन नामा नोंथांमोना जुदि सरखार दायो? दासिम बेफोर डिसिसना जेबो जाथ'वाखै, जेबो जाथ'वाखै हा। क'क्राझार जिल्ला हिसाबै बिपिएफआ मोनसे आसनखौ आवग्रिनो हागोन नामा? ओरैनोथ' जों रिपर्ट मोननाय मथे गासिबो मोजांजोब। दा 4थासोआव मिथिगोन, दा बुंनानैथ' लाब गैया। दा 4थासोआव बेफोर जिनिसखौ मिथिजोबगोन आरो। बेसेबांसिम सिट लानानै नोंथांमोना सरकार दानो हागोन? जोंथ' 23निफ्राय 25सिम मोननो हास्थायदों आरो मोननो हागौ। सेकेन्ड पजिसनाव सोर थागोन बायदि सानो नोंथाङा? बेखौथ' बुंनो हाला, मालायखौ बुंनायाथ' थिग नङा।